मोनसे फोसावथाय आसाम ब्रिलियant एकाडेमीनिफ्राय जिल्ला थाखोनि स्कलारशिप टेस्ट आनजाद लानो थांगासिनो दं। बे आनजादा जानुवारि दाननि फैगौ 12 खालाराव थामहिनबा रबिबाराव क'क्राझार कमार्स कलेजाव फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 1 रिंगासिम जानो थांगासिनो दं। बे आनजादा थाखो 10 एबा मेट्रिक आनजाद होग्राफोरनि थाखाय जागोन आरो बेनि आयदाया जाबाय बिगियान, समाज बिगियान, सानखान्थि आरो इंराजि गासै मोनब्रै आयदानि थाखाय 100 नम्बरनि जागोन। बेनिखायनो HSLC आनजाद होगिरि गोसो गुदुं फरायसाफोरखौ बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायदों। बे आनजादा HSLC आनजादनि थाखाय गोबां हेफाजाब जागोन आरो बे आनजादाव सेथि, नैथि, थामथि आरो ब्रैथि रेंकआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो राङारि बान्था होनाय जागोन। बे बान्थानि फारिलाइया जाबाय सेथि रेंकआव 5,000 रां, नैथियाव 3,500 रां, थामथियाव 2,000 रां, ब्रैथियाव 20 रेंकनि थाखाय 1,000 रां होनाय जागोन।